सराइबिल ओनसोलनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बाजाराव गोजोन हटेलनि साखाथियाव दिनै बड'लेण्ड फेशन मुंनि गंसे जिनि गोदान गला बेखेवदों। गोदानै बेखेवनाय गलायाव गस्ला, लंपेन्ट, जेकेट बायदिखौ लानानै गोबां रोखोमनि गानग्रा जि मोननो हागोन। जायफोरा गानग्रा जि खम बेसेनावनो बायनो सानदों बिथांमोनहा बड'लेण्ड फेशन गलायाव फैनानै लांफैनो हागोन होननानै फोरमायदों बड'लेण्ड फेशन गलानि बिगुमा जेरेमिया नार्जारिया। दिनै आं बेखौनो फोरमायनो सानदों, नैबे जेनाखि सराइबिल ओनसोलाव जे आंनि मोनसे गोदान गला आङो अपेनिं खालामदों। आंहा सिगाङावबो दंखायोमोन गलाया, नाथाय आङो नैबे मोनसे गोदान न'खौ लुनायनि गेजेरजों आङो बे दखानखौ दिनै अपेनिं खालामबाय। दिनै 4 तारिख 2024 डिसेम्बर दान। दा बेनिखायनो आङो मोनसे खावलायनो सानदों आरोखि, बे आंनि बिजनेसनि गेजेरजों दिनै जोंनि बर'फ्रा गोबां बेबायदिनो फालांगि होयो, नाथाय मोनसे नैबे फालांगिनि गेजेरजों जोङो दिनै सोरबा जौगादों सोरबा जौगायाखै बेबायदिखौ नुनो मोन्दों। आंबो दिनै नाजानायनि गेजेरजों बे स्टेजाव फैबाय। बेनिखायनो आं खावलायो आरोखि, मोनसे बिजनेस एबा फालांगिखौ जोङो जौगाथाय एबा लाखिनानै दोननांगौब्ला बेयाव जाथिनि सहाय नांगौ। दा बेनिखायनो आं बे मिडियानि गेजेरजों खावलायगोन, नैबे सराइबिल ओनसोलाव आरो गासैबो बर' रायजो राजाफोरखौनो जाहाथे बिजनेस खालामनायाव जोंनि बर' हारिफोरखौ जों हारिजों जाथिजों मदद होलायो। दा आङो बे लकेसनखौबो खोन्थानो सानबाय। बेयो जाहैबाय सराइबिल नियार पस्ट अफिस अपोजिट गोजोन हटेल। बिनि मोखांजों मोखांजोंनो आंनि बे सिनि दखाना। दा बेनिखायनो आं खावलायो जाहाथे जाथि सहाय होयो बर' हारिफ्रा। दिनै आं नुनो मोनो, आं माखासे एक्सपिरियेन्स खालामदों आरोखि बिजनेसावहाय। जोंनि बर'फ्रा जाथिजों सहाय होलायैयाव माखासे बिजनेसफ्रा गोग्लैसोनानै थायो आरोखि, थैलाङो। ओमफ्राय मा जायो, जाथिनि सहाय होनना बुङोब्ला मा, जि हारिजों हारि बायलायनाय मोनसे रिलेसन थानांगौ आरोखि। जेरै गुबुन हारिफ्रा जों नुनो मोनो, आंनि मारवारि लोगो दं सासे, बिथाङा ओरैबायदि बिसोरो गावसिनि जाथि टु जाथि मोनसे ट्रान्समिटार खालि बिसोरनि बिजनेसा बादस्लायो आरोखि, बेयाव जौगायो। दिनै जोंनि बर' हारिफ्रा जों नुनो मोनो बिजनेसाव 10% गैया होननानै आं बुंनो हायो आरोखि दासिमाव। स' बेनिखायनो आं खावलायबाय गासैबो जोंनि बर' बेबायदिनो हारियानो जाहाथे बेबायदि आंनि दखानल' नङा आरोखि, पार्टिकुलारलि गुबुन गुबुन बिजनेसफ्रावबो जाहाथे गावजों गाव मोनसे कपारेसन खालामनानै जिनिसफोरखौ बायलायलायो, आं बेखौनो खावलायबाय। आरो बे आंनि गलायावहाय दा उइन्टार सिजनखाय आङो गोजां बोथोरनि बांसिन बेयाव मालखौ आङो स्टक खालामनाय जादों। आङो ब्लेजारनिफ्राय लानानै ओमफ्राय बेबायदिनो जेकेट, ट्रेकसुट, ओमफ्राय गुबुन गुबुन बिदिनो गोबां बेसादखौ मोनगोन आरोखि आंनावहाय गारमेन्ट्सनि बेलायाव। किड्स वेर ओमफ्राय मेन्स वेर दा प्रेजेन्टआव बे दं। औ, बियो ब्रेन्डेड जाजोबगोन। नोंथांमोननि चइस बायदि लांफैनो हागोन दै। जेन्टसल' थागोन, लेडिस गैया। आरो आं मोनसे खोथाखौ खावलायो, दिनै जोंनि बर'फ्रा मा खालामो, जे बर'नि दखान होनोब्ला मोनसे दाम बारा होननाय मोनसे माइन्डआव जोंनाव सेट जानानै दं। नाथाय बेबायदि नङा। रावबो मानसिया सोरबा कास्टमारनिफ्राय दाम बारा लानायनि मोन्थाय गैया, मिथिबाय? बेयो बार्गेनिं जायो। नोंथाङा जुदि फसायोब्ला नोंथांनि इच्ছা बायदि नोंथाङा लांनो हागोन। दिनै आं नुनो मोनो गथ'फोरखौ बुङो बर'नि दखानाव हाबनो नागिरब्ला गोबां दखानावनो आं बिदिखौ एक्सपेक्ट खालामदों आरोखि, बर'नि दखानाव हाबनाङा। स' बिदि नङा, अननानै प्लिज आं खावलायो आरोखि, नोङो दखानाव हाब, नोङो मालखौ फसाय, बेनिफ्राय नोङो बार्गेनिं खालाम मालिकजों। बेहा नोङो राइट दं। नोंनिफ्राय बुरजा थाखा लानाय जे बे दखानदारिया मोन्थाय गैया। दा बेनिखायनो आं खावलायो जाहाथे बे खोथाखौ बयबो खोनासंनानै मोनसे सानो आरोखि, मोजां सिन्था खालामो जोंनि बर' हारिफ्रा। बेनिखायनो दिनैसिम जोङो बिजनेसाव दावगानो हायाखै। बिजनेसाव दङ गय दखान, ओंखाम हटेल, बेबायदिनो गोबां जोंनि बर'फ्रा गोरलै गोरलै बिजनेसाव दं। नाथाय जोङो जौगानो थाङोब्ला बेफोरबायदि गारमेन्ट्स गिदिर गिदिर बिजनेसाव जुदि आखाइ होयोब्ला बेयाव जाथिनि सहायखौ एकदम नांथारगोन आरोखि, आं गले गले बुङो। बड'लेण्ड फेशन गलानि जिनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो थाखाय 7086300199199 मबाइल नम्बराव कल खालामनानै खौरां लानो हागोन।